ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबाय थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोनादों आरो बिदि होयोबासो हाबाखौ आरो बिदि होआबा हाबाखौ होआ होननानै ओमफ्राय उनावहाय बिसोर खालामलांबाय आं खालामबायबो खिन्थु अखानायै बे पब्लिसआव